आं दिनै JSP Advice 365 चेनेलनि जोहै जोंनि नायगिरि भिउआर लोगोसे साबस्क्राइबारफोरनिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि जोहै नोंथांमोना मोनब्रै मुवाफोरनि सोमोन्दै आं थारमाने एम आखरनि सोमोन्दै बे भिडिअआव आं एक्सप्रेसन खालामनो नागिरदों। बे मोनब्रै मुवा जोंनि नर्थ इस्टार्न रिजनाव माबादि जोंनि समाजखौ गाग्लोबगासिनो दङ आरो जोंनि समाजाव गथ' गथायफ्रा आरो गेदेर गोलावफ्रा बे मोनब्रै एम आखरखौ बाहायनानै जोंनि समाजाव मा जाबोगासिनो बेनि सोमोन्दै आङो इन ए नाटसेल सुंद'यै नोंथांमोननिसिम फोरमायनो नागिरदों। सेथियावनो जोंनि समाजा आथिखालाव मोनसे लाक्जारियास मोनसे समाज। बे लाक्जारियास समाजाव साफ्रोमबो मानसिनि आखायाव दामिक मबाइल, दामिकनि बा बेसेन गोसानि बाइक, मटर साइकेल, मानि बा मद, बे मोनब्रै बेसादा दा जोंनि समाजाव मोनसे खोब बयजोंबो बाहायजानाय आरो मोजां मोनजानाय मोनसे बेसाद महरै नुजाथि फैगासिनो दङ। दा बे मोनब्रै मुवानिफ्राय जोंनि समाजा माबोरै रैखाथि जानो हायो बिनि सोमोन्दै आं फोरमायनो सानदों। सेथियावनो गिबियावनो आङो फार्स्ट एम हिसाबै आङो दा मबाइल, बे मबाइला ओरैबायदि मोनसे जोंनि लाइफनि मोनसे पार्ट जानानै फैबाय। मबाइलखौ नागारनानै जोङो रावबो सुबुङा आथिखालाव सोलिनो हाया। बेनिखायनो बे मबाइलखौ जोङो गेदेर गोलाव बा बायदिसिना मोजां अपसनखौ लानानै जोंनि लाइफआव नांनाय माखासे जोंनि जिथु आगजु आरो मिथिनो गोनां बेसाद बेफोरखौ जोङो बे मबाइलनि जोहै मिथिनो हायो। नाथाय जोंनि गथ' गथायफ्रा जोंनि समाजा बे मबाइलखौ जोङो माबायदि बाहायदों बे बाहायनायनि सायाव बे मबाइला डिपेन्ड खालामगोन। बे मबाइलखौ लानानै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा खायसेया बे मबाइलखौ मोजां बा गुगोलाव सार्च खालामनानै मोजां प्रग्राम नायनानै खायसेया गावनि लाइफ एबा केरियार दानाय हाबायाव बेखौ बाहायगासिनो दङ। आरो बिथांमोना बे मबाइलनि जोहैनो गावनि फरायनो गोनां लाइफनि माखासे स्टाडि मेटेरियेलफोरखौ बे मबाइलनि जोहैबो बिथांमोना लागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं बे मबाइलखौ माखासे सुबुङा मिस इउटिलाइजेसन खालामनायखौ जों नुबोगासिनो दङ। जायफ्रा बे मबाइलखौ लानानै अननाय मोजां मोननायावल' बेखौ बाहायबाय दङ। सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लाजों बे मबाइलखौ कल रेकर्डिं खालामनाय, थामहिनबा भिडिअ खालामनाय, बायदिसिना गाज्रि सावगारि नायनायाव बेखौ बाहायगासिनो दं। जाउनाव जोंनि फरायफुनाय लाइमोनफ्रा बे मबाइलजों बांद्राय एंगेज जानायनि जाहोनाव, नांथाबनायनि जाहोनाव जोंनि गथ' गथायफ्रा फरायनाय थामहिनबा लेसननिफ्राय जानथायाव थानानै रिजाल्टफोरखौ मोजां खालामनायखौ जों नुनो मोनाखै। बेनि थाखायनो बे मबाइलखौ खोब मोजाङै बाहायनायनि गोनांथि दं। गुबुन फारसेथिं बैसो जानाय सुबुंफ्राबो बे मबाइलखौ लानानै आथिखालाव रं नाम्बार जानानै सोरबा सेंग्राया सोरबा बुरिखौ लाना खारदों, सोरबा सिख्लाया सोरबा बोराय हौवाजों हाबा जाहैनो गोनां जादों। बेफोरबायदि गोबां जाथायखौ जों बे मबाइलनि जोहै जाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो बे मबाइलखौ खोब सामोलै बाहायाब्ला जोंनि समाजा जोबस्रांलांगोन। दानिया फैदो मटर साइकेल। नैथि मुवा जाहैबाय मटर साइकेल। बे मटर साइकेलखौ आथिखालनि समाजा ओरैबायदि मोनसे गोनांथार बेसाद बा जोबोद जिउनि मोनसे आंगो होननानै सानो। नाथाय बे मटर साइकेलखौ लानानै जोंनि उन्दै बैसोनि जायफ्रा 18 बोसोर जायाखै बिथांमोना गभर्नमेन्टनि एज पार द नर्म्स अफ भेहिकेल एक्ट मथे बिथांमोनहा 18 बोसोर जायाब्ला बे मटर साइकेलनि ड्राइभिं लाइसेन्सखौ मोना। थेवब्लाबो जोंनि गेदेर गोलावफ्रा गावनि फिसाफोरखौ मोनसे फेशन हिसाबै दिन्थिनो थाखाय बैसो जायैयावनो मटर साइकेल बायना होयो आरो खम बैसोआवनो बिथांमोना बे मटर साइकेलखौ गोसो हमथानो हायैयाव गोसोबादि सालायनायनि जाहोनाव मालाबा उन्दै बैसो हमथानो हानाय गोहोआ खम, जायनि जाहोनाव बिथांमोना बे मटर साइकेलखौ सालायनानै सोरखौबा सौदावनानै सोरनिबा आथिं आखाइ बायनाय आरो गावबो एक्सिडेन्ट जानानै जिउ खहा जानायखौ जों नुगासिनो दङ। ओंखायनो बे मटर साइकेलखौ जोङो थिग मथै सामलायनानै सालायाब्ला जोंनि लाइमोनफ्रा बे मटर साइकेलनि जोहै जोबस्रांलांगोन। आरो गुबुन फारसेथिं जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा हिन्जावसायानो बुं हौवासायानो बुं सोरबा स्कुटि सोरबा बाइक लानानै कलेजाव थाङो फैयो, सोरबाया सोरनिबा बाइकआव गाखोनानै लाभ ग्रस जायो, अनलायनाय जोनोम जायो। बेबायदिनो खम बैसोआवनो फरायनाया बा ग्रेजुवेसन BA MA फरायनो हाहैयै समावनो बिथांमोना अननायनि लैथोआव गब'नानै बिथांमोना हाबा जानो गोनां जायो। जाउनाव बिमा बिफाया बिसोरखौ सासे बा सानै गथ'नि
जानायनि उनाव बिथांमोनखौ सेपारेसन खालामना होनाय जायो जाउनाव बे गथ'आ आलाय सिलाय जायो आरो मोजां केरियार दाहैनो हाया जानानै जोंनि समाजाव गोबां बेले बेजे जाथाय सोमजिबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो दं। बेनिखायनो आं बे जोंनि JSP 8665 चेनेलजों गासै जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरखौ खावलायनो लुगैयो गुबुन फारसेथिं निसा बेसाद जेरै मद बे जौ जायखौ असमियाव मद होनना बुङो बे जौखौ जोंनि मानसिफ्रा आथिखालाव टाइम पास हिसाबै बाहायबाय थादों नाथाय गोदो गोदायनि आबै आबौमोना बे जौखौ मा खालामो मोनसे रिफ्रेशमेन्ट थामहिनबा जिरायनायाव बा खामानि मावखांनानै माबा मोनसे देहाखौ थाजिम मोनहोनो थाखाय गोदोनि आबै आबौफ्रा बेफोरखौ बाहायोमोन। दा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बे जौखौ टाइम पास खालामनायनि मोनसे मिडिया बादि बाहायगासिनो दं जाउनाव खम बैसोआवनो निसा जानानै जोंनि गथ'फोरनि देहाया नोरजिया जायो मोजां गथ' खांनायनिफ्राय जानथायाव थानो गोनां जायो। फारसेथिं मोनसे खोथा दङ जोङो मिथिना मोनोदि बुहुमाव 4 बाहागोनि 3 बाहागोना दै आरो दै बे दैबानाजों जेसेबां मानसिया लोमसावनानै थैदों नाथाय फिसा जौनि गिलासाव थब्ल'नानै जोंनि गोबां लाइमोनफ्रा गोबां समाजा सिलिंखार जालांगासिनो दं। सोरबा बिमा बिफाया जौ लोंनानै गथ'नि फरायनाय समाव दावराव दावसि खालामनानै बे गथ'आ मोजां केरियार दाहैनायनिफ्राय जानथायाव थानो गोनां जादों। बेनिखायनो बे जौखौ मोजां रोखोमै बाहायनो रोङाब्ला जोंनि समाजा जोबस्रांलांगोन। फारसेथिं मानि आथिखालनि मुगाया रांनि मुगा जायनि पकेटाव रां दं बेखौसो आथिखालनि समाजा सनमान होयो नाथाय बे राङा ओरैबायदि मोजां बेसाद आरो ओरैबायदि गाज्रि बेसाद बेनिखायनो बे मानिया होनना बुङोब्ला खोब साननो गोनां। बे रांखौ जोङो गोबां राहायै जों खामायनो हायो नाथाय मोनसे खोथा जब्रा जन्था जायोब्ला जों डक्टर अजाजों नायजानानै जोङो बेरामखौ फाहामनो हायो नाथाय थाखा फैसा गैया जायोब्ला जों खामानि दामानि मावनायनि जोहै बेफोरखौ जों खामायनो हायो। नाथाय बे रांनि थाखायनो दानि आथिखालाव जाखांबोनाय लाइमोनफ्रा इजि मानि खामायनो थांनानै जोंनि समाजाव सिखाव दाखायत बायदिसिना जानायखौ जों नुदों। नाथाय बे रांखौ खामायनायनि गोबां लामा दं जेरै दखान होनानै बा माबा मोनसे बिजनेस मावनानै फिसा बिला खामानि मावनानै हाजिरा खामला मावनानै गोबां प्लेन पलिसि लानानै बे थाखाखौ जों खामायनो हायो। ओंखायनो जोंनि लाइमोनफ्रा इजि मानि नागिराबासिनो गोग्गो रांखौ खामायनो नाजायोब्ला जोंनि समाजा मोनसे समाव दावगानो हागोन। बेनिखायनो आङो बे JSP 8665 चेनेलनि जोहै माखासे लाइमोनफोरनो बेखिनि खोथाखौनो फोरमायहरबाय। मिजिं लायो जाखांफुनाय लाइमोन फरायसा लोगोसेयावनो जायफ्रा आंनि चेनेलखौ नायबाय दं बिथांमोनहा बेफोरनि सोमोन्दै गोबां खोथा सोलोंनो हागोन होननानै आं सानो। जोबथियाव नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननाय सिबिनायखौ हरनानै दिनैनि बे आंनि भिडिअ आपल'ड होनायखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।